नंगौ नोंसिना बिखुनजोआ बिराद रांखिनि मानि बिखुनजोलाय सोरनि बिखुनजोलाय बाबा बाबा आइ बाबामोनखौ आं आर'नाइजों बरायनायनि जाहोनानो जाबाय जिहेतु आङो बोसोरथामनि बे डिग्री कर्सखौहाय फोजोब्बाय जिहेतु एग्जाम जोब्बाय बेनिखायनो बरायनाय जादों। आखाइयाव आं फट' खेबनो दे हमलाय हम दे हम जाबाय दालाय ओरैजाय हम दे थाबायबोदो थाबायबो दासो एक्टर एक्ट्रेस बायदि जादों दा आयै मा होनामोन बेयो जोंहानि बैग्रि बागान दासो एसे गिदिर गिदिर माने दासो जौगाहांदों बैग्रि गोजायै बैग्रि बिलाथि ओमफ्राय बे फुख्रियावहाय आइमोना ना हमगासिनो दङ दैया गिदिरथार ओमफ्राय ना हमगासिनो दङ ओमफ्राय आंबो बे दैयावहाय दा बारजुमनोसै अके आयै मा होनामोन सोरना ना हमदों आइमोन आंबो थांनोसै दा ओमफ्राय आंबो ओंखारनोसै नङा नोंसोर दा हमबाय थानायावनो बारजुमसै आं दा बुगासिनो बुगारनाय जोंहा दिरि जादों रिमिनाया दैयाव गथ' गोलैबायदि गेलेगासिनो जोंना फैदो ओइ नाया नै नाया गिदिर गिदिरथार माथो जि गिदिर बेखौ मा ना होनोलै ग्रास काट माथो बोरैबा सुदैयानो थोलौलौनो ग्रास काट ओइ मा ओइयो गुवानैफोरलाय बुरजा मोनदों माथो एसे आं फैनायखाय बिराद सान्दुं दुंबाय दा मासेबां लोखि आंलाय सानराजा आं फैनायखाय सान्दुं दुंदों माय किउटि बय आं बेयावहाय स्कुटिनि साबि सोनानै लानोसै बे साबिखौहाय जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ति में आयो आयो मिस्टि में माय किउटि बय नै लोगोफोर अरिजिनेल थाइजौ नै जों आखिग्रा अरिजिनेल थाइजौ जोङो इदिनो आखिमोन ना उन्दैयावहाय बाबा लाबोदों थाइजौआ नै थाइथाम बायनानै लाबोनाय ओमफ्राय जों आखिग्रा नै बिदि आगोल स्कुलाव आखिग्राया इदिनो गोजा खानायबारियाव खानाय खाना नागिरलायदों हाय खानाय गोमोन गैला इदियाव नायलाय इदियाव गैला दङलाय आंनो मेगनजों नुहुरलायना फुयो मालाबा मालाबा आनैया जोंहानाव माइरं जावफैदों बियो आनैनि फिसाजो ओमफ्राय आं बिराद गोथाव साहा फुदुंखाबाय जि गोथाव मोनलोंखादों आं साखिनायनायाव आयै मा जिरदों खान्थाल बेगर ए माजों जागोन गाबोन थास' आथिंजों जागोन ए इल'सै नै जिरजोबथारनोसै ओं नुगोन खायाव खोन्थाबा ओरै नै एसेल'सै जिरजोबथारनोसै नै खान्थाल बेगरा एक्ट्रेस बायदि नुदों ना बिराद जाथारदों मा जादों मोजां मोनदों बाराव जिरायदों आरो आंखौहाय बांसिन मानसिफ्रा बाबा बायदि नुयो होनदों बाबानि बायदि ओमफ्राय बाबाया एसे सिरि सिरि थाग्रा मानसि आंबो एसे सिरि सिरि थाग्रा मानसि किन्तु बखिबाथाय बिराद बखियो आरो बाबा बायदि बाबायाबो बिदिनो गेजेर गेजेर डायलग होयो ओमफ्राय थिग बेबायदिनो आंबो बेबायदिनो आरो ओमफ्राय आइया हले बिराद रांखिनि जोंना मा होननांगौ नोंसिना बिखुनजोआ बिराद रांखिनि मानि बिखुनजोलाय सोरनि बिखुनजोलाय
नोंसिना बिहावसोआ ओमफ्रायो बबा रावनोबो हरा नै दाना मा रावनोबो हरानो जायनो लांफैगोन नै सिखा नायखा गल गप बिदि जाहैबाय अ